있지. 어데 आफा नुवाथारि आनान गसाइ नोंनो मुलुगनि गुदि गाहाय खोनासं खोनासं बारि खनानि मुगासं रांसार मिथा हासिं बारि गंथाम नों जेराव थाया मानो बेयावनो खोनासं दहाय आफा नुवाथारि आनान गसाइ मैदेरा गाबो अदाल गुदियाव मानसिया गाबो नों आफा बोराइ बाथौनि सेराव दहाय नुवाथारि आनान गसाइ नै दिनै गोथार मंगलबार सानाव जोंनि सानजावारि बियाबनि बरफुख्रि दालाय आफाद आर'ज जथाय हानजाया नों आफानि दैदेननायाव नैबे बिश्वनाथ जिल्लानि नोंनिनो गोथार जिरायसालियाव ज' जानानै नोंनि नामै आलारि फोजोंनानै नोंनिनो सोरजिनाय दायनिसो बिबार बिलाइ होनानै खुलुमदों सिबिदों गोसो गोरबोजों नाजावदों नों आफा अन्नानै जोंनि बावनाय आरो खुलुमनायखौ दहाय आफा नुवाथारि आनान गसाइ नोंनि गोहोआ गोथौ बाथौ बान्दो बान्दोबा सिजौ सिरि सिरिबा सिफुं गुदुं गुदुंबा थाइगिर खला खंबा आफा बाथौ बोराइनि रावा फंबा आफा थैदों आफाखौ गारदों आइ थैदों आइखौ गारदों आबौ आबै थैदों बिसोरखौबो नागारबोदों थेवबो जोंलाय नों आफा बोराइ बाथौखौलाय सिबिनो जेब्लायबो नागाराखै गुफुरा सोमाखै लैथोआलाय रानाखै दैमा दैसा फैदों रेगा थालांदों सुबुंनि महर मुसि आरो सुबुं हारिमुवा बुहुमाव अराय जोंखांबोदों बावाखैदे आफा बाथौ गसाइ नों आफाखौ हांख्रायो जों नोंखौ अराय नोंनि सानस्रिया अनजिमा गैयै अराय गोथौ खुलुमो जों नोंखौ अराय समाव नों सासेयानो साथाम थामथियानो थामथाम गंसेयानो गंथाम नोंनो जादों रांगासि मिथा हारसिं बारि गंथाम नोंनो खांनायगिरि फालिगिरि फोथायगिरि नोंनो खांदों नोंनो बादों आरो फोथायदों खुलुमो जों नों बिफाखौ दहाय आफा। बोराइ बाथौ। जोंनि।